बयबो लारि लारि फारि फारि आइटेमा जाहैगोन दाउ लकेलजों मैगं खानाय मानिमुना माबा माबि बिदि ओमफ्राय उनावहाय ना अन्थाइजों खारै बहुद दङ। खोन्थाजोबग्रो उनावहाय खोन्थाजोबनांगौ। बोरमाबो दङ अमाबो दङ बेनिफ्राय दंबावो अमा गैया अमा दङ इसा तुनतुला बायदो। ओमफ्राय जाहैबाय अमा बोरमा ना सिंगिनाखौ एवखायोनो सिंगिनाखौ। वेलकम बेक टु माय चेनेल जनाजनासखौ बरायहरबाय। जोंहा दिनै काजिनफोरा माने आबौ आबैखौ खुलुमनो फैदों गुवाहाटीयाव गासिबो काजिन लोगो नांनानै। ओमफ्राय आरो मा दङ सासेल' गैया दा बर्तमान टिम्पिया। ओमफ्राय नै दा संदों काजिन सासेनि न'आव आङो खारै मैगं आबैमोना जानो मोजां मोनो खारै बिराद बे दैमानि ना अन्थाइ हाय These are all our cousins Petla Petli Buddha Itingzai ang Genza bos No danna jalan Ema nokoli pai nokal letra Aku moche maba lanani fैदोंमोन दानि थोरसि बेयाव थोरसि गुदुंआव माबा दोनो नामासै ना एवफ्रामग्रोनोसै दासो सफैदो एसे बावबाय साहा लोंबाय ओमफ्राय एवफ्रामनांगौ बेखौ एवग्रोनानै खेबसेनो जागोन ना होमबा ओमफ्राय दा माने सिंगिनाखौ ओंख्रि सङा इसोरनो एवफ्रामनानै दोनहैगोन ओइ दोनजोबगोन आङो ओइ न' दोनहैबाय ओइ न' किचेनाव गोबावसो बोरमा दंना बोरमाखौ संगोन दै एबार ना सिंगि मस्ला मस्लि आं रोङालै बानलु मायो बोरमा अमा सागं आइसाना खोन्थालायनालै अन्थाइ ना सिंगि लकेल दाउजो जाला langsung kita binanau हाँ अरे मैडम डरिए नहीं मैं कोई चोर नहीं और मैं तो ये कह रहा था कि तुम अपने बच्चे को कैसा मास्क लगाई हो baik sah lokal daw song nai de ber lokal alai daw एवफ्राम खानाय आधा केजि जाबाय यो जागोन दे कुकार फिसासो आधा केजि इखौल' रुग्रोगोन इनि उनावहाय 2 केजि 3 केजि 2 लिटार ना मायो 3 लिटार अबे मोनसे गिदिर मोनदों नैबे बिलाइ फाहामदो बिदि जाफुंबाय लाइट होआमोन ओइ सैथारा नोंसोरनि अरखो मानो होबोलाय इथिं होनांगौ दाउ लकेल दाउ लकेल एवफ्रामखाना लाबोदो ओमफ्राय इखो काजिन गिदिरसिना दाउखो
बयल खालामग्रोनानै लादो आयु हा ओमफ्राय गथ'फोरनि अबस्थाखौ नाय नै आयौ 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 फिसाला नुवाखै बिनाथ' गन्थङा फिसाजो लायनोसै अमा ओइ नोङो इखौ बबा होगोन होनदोंमोन ना माबायावब्रा दाउआव लांदोंबा र' जाथ'वाखै जाथ'वाखै माबायानो होफिनबायसो आं कुकारखौनो गेब्लेथाराखै बेदरानो खनबासो जाबाय खोमा दहाय ओमफ्राय आङो माबानानै नायफिनदोंमोन इसान आं कुकारा माबाना ओइ मोनसेया थाबनो मारियो आरो बुस्थुआबो एसेल' ना ड्रेस चेन्ज खालामलायबाय आं ओमफ्राय आंना मबाइला डिसप्ले थांदों रानिना रानि माबायदि स्ल' जाजोबदों नायलाय मबाइला डिसप्ले थांनानै दङ आंना रानिनि मबाइलजोंसो खेबदो नै मुस्लिमनि ड्रेस अमा बेदर एबार रान्दिनि बाय ओइ फिसामानि थांजोब्बाय खोमा नांलाया ब्राइटनेस बारायनो औवा मेवाइ आसार दांख्लायबाय बिथिंजाय मा खांसिसा सुगासिनो मटर सायगासिनो ओमफ्राय आंनिया ओरैहाय दङ भगबान आंनिया बिथिंजाय मोनगासिनो दाउ लकेल आलु ओमफ्राय उनावहाय जारि सब नै वाव जि आराम मोनखादों आंनिया गलमरिस होबाय होखांजोब्बाय दा बे ओंख्रिया मोनबाय थाबानो जासिगोन मोनबाय आंना ओंख्रिया जाबाय लकेल जाबाय आंना नै मोनबाय अ नै देनाय ओइ देनाय रान्दिनिखौ वाव रान्दिनिया मास्टार शेफ ओइ नै जम राजाबो फैबायलै आजिखालि जा दुस्त नंला ना जाहां जाबायलै जाहांयैनो जाखांसिगोन माथो मोनखांनाय ओंख्रियाव संख्रि सारलानो फैदों आङो अखा थांखांना फख्रि हमनाय मोनबाय जाना मालाय मोजां ओंखाम होगोनसै बायद' ओंखामबो जाया जागोन नाङाबा आं जेरै खाथिसो जाखा बयबो जानाय जाग्रोबाय इसोरो नै जाबाय नै जोंहा ओरैजाय गासिबो सासे फैनो दं अमा
बारा जायासै आं ओमफ्राय भाजा ओमफ्राय नैबे बोरमा नैबे जाबाय चिकेन ओमफ्राय खारै मैगंखौ लायाखै नै खारै मैगंआनो बेखिनियानोसै गोजोनथों ओजोंहाय गोजौआवहाय आब'मोननावहाय माने साननो हागौ आब'मोनखौ खुलुमनो फैनायानो माहायहायसो संखो आरिखो होननानै बिसिना गोजौआवसो नालाय माने दैनिबो जेबो बेबस्था गैया माबो गैया ओमफ्राय उनावहाय थोरसि खुरैयाबो बिसिना खम नालाय ओंखायनोथ' जों इहायनो संखानानै आरिनानै बिसोरनो गोथार लांना हैगोन इदि आरो थोरसि सुनो आरि सुनोनो दै गैया खालि बिसिना लोंनायनि बायो आरोना ओंखायनोथ' जोंना इहाय ओमफ्राय दा एबार जुद्ध जासिगोनलाय सायाव गाखोनायनि लेडिस हेलो बेटा गासिबो हिनजाव गोजासो जोंना थफ्ला गोनां गोजा ओमफ्राय गासिबो फैनाय मानि सासेल' ओमफ्राय थफ्लाया बयनाबो सासे गोजा थफ्ला गोनां गोजा दे जोंफोर सिंगेल गैया इहाय रानियाल'सो एसे साजों गाखोनांगौ जि हागोन दे एखिजाय नै ओमफ्राय उन्दुबाय एखिजाय हागोन मोनहैबायथ' आरो मालाय उना लादो इसोरबो है ससेसिमला दैया ओइ नै होग्रो इ महाराजानो होग्रो इ महाराजानो खोमसि जाजोब्बाय जाबाय आबै बुरैथारबाय नै बिहा उन्दुनोसो मा जाखो खोमसि जाजोब्बाय दे जों थांलांसै बयबो लारि लारि फारि फारि थांनोसै खुलुमबाय दसेल' थानाय जाबाय इसोरनाव हरबो जाबाय नालाय दा थांनोसै जोङो दे बादो थांसै जोङो थांसै थांसै